नै लोगोफोर, आंना गरमा गरम फिथाया टेस्टि टेस्टि जानोसै। गोखैबो गैया नालाय आंना, नै थाइजौनि आसाराखौनो होनानै संनोसैहाय। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। नै जोंना ओरैबायदि खुवा खुदोंना, हु हु हु, खुवायानो नुखाया। साहा लोंगोरनोसै एसे। नै लाल साहा फुदुंखांलायबाय आंना, मिस्टारजों फिसालाजोंनो गाइखेर साहा फुदुंसै। फिथा जानोसै। नै लोगोफोर, जोसा माइरं लाबोखादोंमोन न'निफ्रायनो, मैयानो सोमनानै दोनखादोंमोन। दै सर' होबाय, उननानै लानोसां, पाउदार खालामग्रोनोसै। अनखौबो देखांबाय, दा बेखौ एसे दैजों नानानै लानोसै, दै एसे एसे होनानै। फिथा बानायसै लोगोफोर, फिथा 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 फिथा। अनखौबो आङो एसे नानानै लाबाय। दाना नै बे मैगं खादाजोंनो सालिनोसै, सान्द्रि गैया नालाय बेयाव, उफाय गैया। नानानै सालिनानैबो लाखांबाय आं, नै मैगं खादाजों बानायनोसै। दा रानबा जाया नालाय मोजां नारसोनानै दोनबाय। सिबिं एवबाय लोगोफोर, नै सान्दुंबो गैया नालाय सुनानै मैया दैल' सर'नानै थाबाय, ओमफ्राय दा एवबाय। नै बेयाव गुरखौ बेबायदि फिसा फिसा हानानै लाबाय आङो। सिनिनि जायगायाव गुर होनोसै, सिनि होला, थान्दायाव सिनि जाबाय थाला, गरम जानायनि गुर जानोसै। ओमफ्राय नैबे हाइजेंखौ एसे होनोसै, एसे देनानै लाखाबाय। सिबिं ओमफ्राय गुर हाइजेंखौ नै बेबायदि मिक्साराव उननानै लाबाय आङो। दा बानायलांनोसै फिथा। नैबे साहा दानिजोंनो बानायगोन फिथाखौ। दाखालि न'निफ्राय बायनानै लाबोखादां, बेयाव मोना नालाय बेबायदि साहा दानिखौ, नैबे कुकारावनो बानायसै। नै दैयाबो दुंखाबाय आंना। बेयावनो साजायनोसै। नै अन होबाय, दा सिबिं होनोसैलाय, सिबिंनि सायाव आरो अन होनोसैलाय, अन हरनोसैलाय। सिबिं होनोसैलाय, बिदिनो थाखोथामसो होनोसै गोथावसिन मोनजानायनि। सोरबा सोरबा थाखोनैल' होयो, आंहा थाखोथाम होनोसै आरो। सिबिं बहराबासो गोथाव मोनो नालाय। खनसे होबावनोसै सिबिं। एबार लास्ट अन होनानै जाबायबो, हमनोसै एबार। नै बेबायदि होनोसै कुकारनि सायाव। नोंथांमोनहाबो सोरबाफोर जाफेराखैबा बेबायदि खालामनानै जादो साहा दानिजों। आजिखालिथ' बयबो साहा दानिजोंनो हमो, माबायावबो दखानफ्रावबो दाना साहा दानिजोंसो हमनानै फानग्रा जाबाय। आवगायाव केटलि मोखांजों फानोमोन, कुकारावनो जायो नालाय गेसजोंनो, आरो दसे दसेनो मोनोबो। नैबे मोनसान्दि नैबाव रेडि खालामनानै लाखाबावनोसैलाय मोनसे। नायनोसै दा मोनदोंना मोनाखै। अ मोनबाय, नै मोनबाय मोनबाय, जा मोजां मोनखाबाय। नै नै बेयाव दोननोसै, जा साइज नुखाबाय। बिदिनो बानायलांबाय थानोसै। फाइनालि बानायखांजोब्बाय। नै लोगोफोर, आङो फिथाखौ न' खाथियावबो हरबाय, ओमफ्राय दा नै। जोंनो दङ बियो बिमा फिसा बिफा साब्रैजों जानोसै बेखौ। दा नै लोगोफोर, आङो थास' बिसं ओंख्रि संनो नागिरदों दिनै। थास' बिसंखौ नै बेबायदि फिसा फिसा हानानै सुनानै लाखाबाय। ओमफ्राय नै नाथुर, ना गोरान, ओमफ्राय नाफाम दाख्लै न'निफ्राय लाबोफानाय बेखौ होनानै संनोसै। नै थाव सेरनानै एसे मोजाङै एवनानै लाग्रोसै। ओमफ्राय नै दैबो फुदुंनानै लाखाबाय, रन्दै गैया नालाय आंना रेसन माइरंजों ओंखायनो होला। नै सामब्राम गुफुर, हाइजें, बानलुआबो गोथांसो, ओंखायनो एसे मोजाङै एवनानै लाग्रोखानोसै बेखौबो। जा मोजां गेब्लेखाबाय नै लोगोफोर आंना थास' बिसं, नाफाम, ना गोरान, नाथुरा। ओमफ्राय गोखैबो गैया नालाय आंना, माखौ होगोन माखौ होआ, नैबे आसारखौनो हरबाय आङो। थाइजौ आसारमोन, एसे थाइजौ आसारखौनो हरबाय आङो। मा गोखै जानायनि एसे माने मान जानो गिनानै, गोखै होबा माना नालाय आसारखौनो होबाय आङो। मोनबायबो लोगोफोर आंना नै थास' बिसं, नाफाम, ना गोरान, नाथुर आसार होलायनाया नोगोर गोथाव जाखाबाय, टेस्टि टेस्टि जानोसै दा।